खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै आरो गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। वेलकाम। दिनै 1 सेप्तेम्बर 2020 मंगलबार। फैदो दिनैनि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय रिजार्भ बेंक अफ इन्डियाया मिरु सरकारा लानाय रांखौ बा लनखौ सुख'नो थाखाय 2 बोसोर समखौ बारायनानै होबावबाय आरो जोंनि बे हादोरनि GDPआ -23.9% फैबाय। GDP माने ग्रस डमेस्टिक प्रडाक्ट। गोसोआव लाबानो जाबाय, माब्लाबा कुइजफोराव फैनोबो हागौ। लोगोसे अला आरो उबेर सालायग्राफोरा रांनि आंखाल जानायलाय दिनै दिल्ली NRCआव थांनानै स्ट्राइक खालामहैनो गोनां जादों। बे लकडाउननि समाव फैसानि आंखालाव बा फैसा गैयिनि थाखाय गासै 20 जननिबो बांसिन अला आरो उबेर सालायग्राफोरा थैनांगौ जाबाय होननानैबो मिथिनाय जादों। गुबुन फारसेथिं मेघालया रायजोआव कर'ना भाइरासनि केसखौ सानफ्रामबो 60निफ्राय 150 सिम बारायबाय थानाय जाथायखौ नोजोर होनानै मेघालया रायजोनि एन्ट्रिखौ 1 सप्तानि थाखाय बन्द' खालामनाय जाबाय। 1 सेप्तेम्बरनिफ्राय 7 सेप्तेम्बरसिम नोंथांमोना जुदि मेघालयाव थांनो प्लेन खालामदोंबा प्लेनखौ दोनथ'बानो जाबाय, मानोना मेघालयाव नोंथांमोना हाबनो मोननाय नङा। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आक्रासुआ आरोबाव फिन खेबसेबाव ट्राइबेल गनायथि आरो कामतापुर रायजो दाफुंनानै होनांगौनि दाबिखौ BJP सरकारनिसिम बा BJP सरकारा दासिमबो मावफुंनो हायाखै होननानै BJP सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। लोगोसे बाक्सा जिल्ला भुटान बर्डार खाथियाव थानाय दिहिरा दुर्गापुर फांख्रिगुसि होननाय दरसे जायगायाव बर' फिसाफोरा दैनि गोबां आंखाल जागासिनो दङ। एसेबां गाज्रि दैखौनो लोंगासिनो दङ। नैबे सावगारिखौ नायबानो जाबाय नोंथांमोना। बे सावगारियानो जाहैबाय बाक्सा दिहिरा फांख्रिगुसि जायगानि। बिथांमोना गोबां गाज्रि दैखौनो लोंगासिनो दङ। बेबायदि जाथाय जाबाय थायोब्ला जोंनि बर' फिसाफोरा बे गाज्रि दैखौ लोंनानैनो सानसे समाव गिदिर बेमार जानानै थैनांगौ जागोन। दा बेखायनो जोंनि बर' लिडारफोर, नोंथांमोना नोंथांमोननि फैसाखौ गारनानै बिसोरनि जायगायाव दैनि आंखालखौ सुस्रांहैथां। दा जियानो जादोला गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे भारत हादरनि सिंहफोरा बा इण्डियान आर्मिफोरा चाइना हादोरखौ लोगो लोगो फिननाय होनो थाखाय राजि आरो बिथांमोना चाइना हादोरजों गाव गावनि जिउखौ बावसोमनानै दावहा नांनो थाखायबो राजि होननानै फोरमायनाय जादों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे हादोराव दिनै सानसेयावनो 70,000 सुबुंफोरनाव कर'ना पजिटिभ मोनदों। लोगोसे नेशनेल इन्भेस्टिगेशन एजेन्सिया दिनै आरोबाव सासे ISI टेररिस्ट हानजाजों लिंक थानाय गुजरातनि राजाकभाई कुम्बारखौ एरेस्ट खालामनो हाबाय। नैबेनिमोन मानसिया। सावगारिखौ नायबानो जाबाय। बेखौ दा NIA एरेस्ट खालामनानै लांनाय जाबाय। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाबाय जोंनि बे इण्डिया आरो चाइना हादोरनि गिलु बालु जाथायखौ नोजोर होनानै डिफेन्स मिनिस्टार बिथां राजनाथ सिंहआ हाइ लेभेलनि फिउचार डिसकासखौ हल्ड खालामनाय जाबाय बा दोनथ'नाय जाबाय। माने माखासे हाइ लेभेलनि डिसकास खालामनो लागा दंमोन, बेफोरखौ चाइना हादोरजों हल्ड खालामनानै दोनथ'नाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो नोंथांमोननो सानफ्रामबो बेलासिनि रादाब आरो फुंबिलिनि रादाब लाबोबाय थायो। दहाय फुंबिलिनि रादाबखौ नोंथांमोना मोनसे मिस्टेक जादों होन्दों। बै खौराङा मिस्टेक जायाखै, थिगैनो दं गासिबो। नाथाय बिसोरो गिबियावनो खौरांगिरिफोरा फोसावदोंमोन गिबियावनो 6 फौजिफोरा गोब्राब जखम मोन्दों होननानै। नाथाय उनावहाय फोसावलायबाय 6 पाब्लिकफोरासो जखम मोन्दों होननानै। दा बेनिखायनो बै खौराङा मिस्टेक जायाखैबो होनजायो, नङा होमबा लोगोफोर? बै खौराङाथ' गासिबो सैथोआनो, नाथाय फौजि आरो पाब्लिक बिसोर सानैजों एसे मिक्स जाना थादों। बेखिनिखौनो आङो दा फोरमायफिननाय जाबाय। दा जियानो जादोंला लोगोफोर, बाय बाय।